क'क्राझाराव DTO नि इनचार्ज समेश्वर ब्रह्म मुसाहारिजों लोगोसे साथाम सुबुङाबो हमजाबावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे साथाम सुबुङाबो घुस लानाय एबा रां केलेंकारि खालामनायनि दायाव लोब्बा दं। क'क्राझारनि DTO अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ हमखांनायनि उनावनो क'क्राझार पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव साथाम सुबुंफोराबो हमजाबावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे साथाम सुबुङा क'क्राझार DTO निनो मावफारियाफोरमोन। हमजानाय बे साथाम सुबुंफोरा ट्रान्सपर्ट बिफाननि इनफोर्समेन्ट इन्सपेक्टर बिबान लाना हाबा मावबाय थानाय मावफारियाफोरमोन। हमजाबावनाय साथाम सुबुंफोरनि मुंखौ रिसार्च मुसाहारि, मनज बसुमतारी आरो सरबित दे होननानै मिथिहोनाय जादों। हमजानाय बे साथाम दायनिगिरिफोरखौ दा क'क्राझार पुलिस थानायाव दोननाय जादों। बेजों लोगोसे बिनि सायाव आरोबाव गोख्रोङै नायबिजिरबावगोनखौ मिथिहोबावदों क'क्राझार पुलिस बिफाना। আমি কেইজনমানক আমি তদন্তৰ আওতালৈ আনিছোঁ আৰু এতিয়া পৰৱৰ্তী কালত আৰু কিছুমান মানুহ আয়ত্ত কৰিব লগা হ'ব পাৰে। বাকি এতিয়া যেনে পিছত জনাব পাৰিম। এতিয়া একদম ইনিচিয়েল ষ্টেজত আছে ইনভেষ্টিগেশ্যনৰ। পিছত বহুত কথা তেওঁলোক ফৰৱাৰ্ড হৈছে, তেওঁলোকক চালান কটা হৈছে। সিমিলাৰ কেছত আজি এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে, ইণ্টাৰগেশ্যন চলি আছে। ইভিনিঙলৈকে আপোনালোকে গম পাব। এতিয়ালৈকে আৰু 3জনক অনা হৈছে আৰু দ্বিতীয়ৰ বাদে 3জনক অনা হৈছে আৰু বাকী আৰু কোনোবা থাকিব পাৰে। আমি সেইটো অকণমান এতিয়া ইণ্টাৰগেশ্যন চলি আছে, সেইকাৰণে অলপ পিছত আপোনালোকে সবিশেষ গম পাব। আৰু এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যনত যি যেনেকৈ ওলাব, যেনেকৈ কথাবোৰ ওলাই পৰিব সেইমতে কৰা হ'ব। নাই, এইটো অলপ ইনফৰমেশ্যন আছিলে, তো তাৰপিছত আমি এইটোৰ ওপৰত এতিয়া তদন্ত আৰম্ভ হ'ল, তেতিয়া কথাবোৰ ওলাই পৰিছে। বাকী 3জনৰ পৰা অলপ বস্তু পোৱা গৈছে। এইবোৰ এতিয়া পইচা অলপ উদ্ধাৰ হৈছে, এইটো জনোৱা হ'ব পিছত। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL-आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय, जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै